खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै दायो जोङो क'क्राझाराव दंफैथ'यो ओमफ्राय दिनै दा जों सानैया आर्लि मर्निं हस्पिटालाव थांनो नागिरदों माने दिनै फुङाव आङो आंनि इउरिन टेस्ट खालामनायावहाय पजिटिभ मोनदों आरोना रिजाल्टखौ थ' बेखौनो नंगौना नङा होननानै जोङो दा डक्टरनावहाय टेस्ट खालामनो थांनो नागिरदों नंगौब्लाथ' खुसिनि खोथायानो जागोन आरो नङाबाबो जेबो नङा दा ओंखायनो जोङो ओंखारबोबाय फुङावनो बिथाङा बिराद एक्साइटेड थ' जों थांग्रोनोसै मा जायो रिजाल्टआ नोंथांमोननो खिन्थागोन आं दे नायलांबाय थादों ब्लगखौ आं नार्भास जादों फार्स्ट टाइम नालाय डक्टरनाव बिदि फैनाया लेट्स सी मा जायो नै सहैनोसैनो जोङो एमआरएमआव फैदों आरोना दा सहैनोसै आं डक्टरनाव फैनो बिराद गाज्रि मोनो हस्पिटालाव हाबनोनो बोरैबा मोनो आं मोजां मोनथ्रा उपाय गैया बे समावथ' फैनो नांगोन पार्किंआ मालाबा बेबायदि प्रेगनेन्सि किटफोरावहाय फल्स पजिटिभबो होयो नालाय थ' आं ओंखायनो दासिमबो माने सियर साननानै लायाखै आरोना थ' डक्टरनाव पार्किंआनो गैया माथो गैयाथ' आरो डक्टरनावहाय फाइनेल टेस्ट खालामखांनायनि उनावहाय मोनथिब्लासो माने आङो फोथायसिगोन आरोना एमआरएमआव जायासै मानो होनबा दिनै गायन'कलजिस्टआ फैयानो गाबोनसो फैगोननो थ' जोङो ओमफ्राय फैदोंमोन आरएनबिआवहाय सिभिल हस्पिटालावहाय माने बिनि मोनसे फार्मासियावहाय मोन्दोंमोन डक्टर खिन्थु लिस्टआ बिराद बुरजा ओमफ्राय बेलासियावसो नायगोननो थ' ओंखायनो जोङो गुबुन मोनसे हस्पिटालाव थांगासिनो दङ दा नायनोसै बेहाय मोननो मोना नै बेहाय फैबाय जोङो आइ आफा मेडिकेल बिएम हस्पिटाल डक्टरखौ लोगो हमखांबाय दायो टेस्ट लिरनानै होदों टेस्ट खालामनोसै हस्पिटाला जोंना बैथिंजाय ओमफ्राय जों दायो दङ नै डमिन'सआवहाय हस्पिटाल फार्स्ट डे ब्लाड रिपर्ट लानो नागिरदों लाखाखै 1 घन्टा लायोनो जोंहानि आइनोबो गुड निउसखौ मालाय गावसो होलायलायथारदों आरोना आं खिन्थायाखै आरो रावनोबो आं लाजिनानैहाय माने आइ डन्ट नो माने मा होननानै खिन्थानो आं हमनो हायाखै आरोना स' बेनो खिन्थाबाय गाबोन खेबसे होमबाबो आल्ट्रासाउन्ड खालामबावनोसै औ डाक्टारा होदो आरो इउरिन टेस्ट खालामदोंमोन औ गावसोर बै मारै होनाथाय मैया जोंना आलदा टेस्टफ्रा जाखांजोब्बाय आरो दिनै दङ आल्ट्रासाउन्ड आं फार्स्ट टाइम आल्ट्रासाउन्ड खालामगोन खालामफेराखै दिनैसो मोनथिसिगोन आरोना माबायदि मोनो आल्ट्रासाउन्ड खालामबा जेबोथ' मोनाना बेथ' खालामजाबाय मेवो है देदा नामा आंनाव मेवो बयनिबो बडिया एखे जायाना आंना मेवदोंमोन बिदिनो ओमफ्राय दिनै बोथोरा नै एसे बोरैबा अमा बेदरनि बोथोर अमा बेदर होनायखाय जानोसो लुबैबाय आङो थ' थांसै दायो एपल' डायग्नस्टिकआव लादों एपइन्टमेन्टखौ थ' बेयाव थांसै आरोना डायग्नस्टिक्स दिनै जाहैबाय 6 एप्रिल 2024 ओमफ्राय दिनै जोङो आल्ट्रासाउन्ड खालामनो थांनो नागिरदों आं बिराद एक्साइटेड आरोना आल्ट्रासाउन्ड खालामनो थांनो होनबाथाय आं बिराद खुसि जायो आरोना बेबिखौ नुयो नालाय स्क्रिनावहाय थ' बिराद हेपि जायो नुबाथाय नोंथांमोनहाबो मोनथिगोन जायफ्रा उनावहाय बिमा जागोन बे सम सफैब्ला मिन्थिगोन आरोना थ' दिनै जोङो थांनो ओंखारबाय
उदालगुरियावनो खालामगोन जोंना डक्टरा चेन्ज जाबाय नालाय क'क्राझारना नंला थ' दायो जोङो थांनो ओंखारबाय दायो नायनोसै आरोना दिनै आल्ट्रासाउन्डआवहाय